बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ APDCL गोबां साख्रि नेगासिनो दंमोन बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो दा बे जाबाय 2018 आवनो ओंखारदोंमोन नोंथांमोननि पस्ट APDCL आव नाथाय बे साक्सेस जायासै एग्जाम जादोंमोन नाथाय रिजाल्ट ओंखाराखैमोन बेनि सायावनो दायो पस्टआ दंबावो दा बेखौनो लानानै गोबां कमेन्ट्स खालामदों जे APDCL पस्टआव फैगोन ना फैया आरो फैदोंब्ला सोर एग्जाम कन्डाक्ट खालामगोन आरो थांनाय बारावहाय APDCL पस्टआव नोंथांमोनाहाय ग्रेड 1 पस्टआव मोनदोंमोन जेराव बेनि एप्लाइ जाबाय नाथाय एग्जामा दासिमबो जाथ'वाखै बेनो जाबाय माखासे डिप्ल'मा लाइननि जाबाय आरो बे एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन मानोना गोबां कुइसन जायो बे एग्जामखौ APDCL निखौहाय सोर खालामगोन बेनो जाबाय APSC एबा सेबा बेनि सायाव मोनसे आपडेट दङ आरो लोगोसे बे पस्टआ बेसेबां फोसावखो मैया बेनि सायावबो आपडेट दङ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम जायफ्रा APDCL आव मावनो इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां नाय ग्रेड 4 आरो ग्रेड 3 पस्टआ फैगासिनो दङ सेप्टेम्बर बिनिफ्राय अक्ट'बरसिम मैक्सिमाम अक्ट'बर फार्स्ट उइक बुंदों नाथाय सेप्टेम्बरनि लास्ट उइकआवनो नोंथांमोना चान्सखौ मोननायनि आसा दङ बे APDCL पस्टआव आरो लोगोसे बे APDCL पस्टआव एक्सट्रा पस्ट फैगोन ना ADRआव गोग्लैगोन बेनि सायाव नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय मिथिगोन बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइट APDCL आव लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव APDCL आव एबा कारेन्ट डिपार्टमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेयाव सफैनाय लोगो लोगो अफिसियेल नटिफिकेसन रिलिज खालामगोन सिगांबो बेयावनो खालामदोंमोन जेराव पस्टआ ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 पस्टआ दङमोन दा सबसे फिसासिन पस्टआ जाबाय ग्रेड 4 बेयाव नोंथांमोननि फरायनाया मिनिमाम क्लास 8 पास जाखानांगौ अके मिनिमाम क्लास 8 पास बेनिफ्राय मैक्सिमाम HS पासआ बे ग्रेड 4 सेक्सनाव एप्लाइ खालामनो हानायनि दायो गभर्नमेन्टआ बेबादि मोनसे सिस्टेम लागासिनो दङ आरो जायफ्रा 10 पास जायफ्रा नोंथांमोना HSLC एबा 10 पास अब्ला नोंथांमोना ग्रेड 3 आवबो हायो आरो ग्रेड 4 आवबो हायो बेबादि कन्डिसन खालामनो हादों नैबे ग्रेड 3 आ जाबाय ड्राइभार पस्टआव नोंथांमोना हागोन आरो जायफ्रा हायार सेकेन्डारि पास जायफ्रा हायार सेकेन्डारि पास नोंथांमोना ग्रेड 3 आवबो हायो बेनिफ्राय ग्रेड 4 पस्टआवबो नोंथांमोना हागोन आरो जायफ्रा नोंथांमोना डिग्री पास अब्ला ग्रेड 3 पस्टआवल' नोंथांमोना हानायखौ बेवहाय नुनो मोनदों नाथाय मोनसे बाथ्रा डिग्री पास होनाय लोगो लोगो HS पास लेभेलनि ग्रेड 3 पस्टआवबो नोंथांमोना इलिजिबल जायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय मैया माखासे एडिशनेल केन्डिडेट्सनि थाखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जाबाय जेराव जोंहा 514 नोंथांमोनाहाय मैयानि प्रिभियास भिडिअ जुदि आंनि नायदोंब्ला नोंथांमोना मिथिदों आरो बेवहाय सिमा मोनसे एनाउन्स खालामदों जे नोंथांमोननि ADR हमना ला 22,000 भेकेन्सिया सेप्टेम्बरावनो ओंखारगोन आरो ओंखारथाराब्ला अक्ट'बरनि फर्स्ट उइकसिम टाइम लागोन होनना बुंदों अब्ला जों हमना लाबाय सेकेन्ड उइक सेप्टेम्बर नङाबा लास्ट उइकआव फैनायनि चान्सआ दङ बेनिफ्राय एग्जाम सोर कन्डाक्ट खालामगोन दा ADR होनाय लोगो लोगो जोंहा मिथिगौ जे ADR होनोबा सेबाया एग्जाम कन्डाक्ट खालामो अके सेबाया एग्जाम कन्डाक्ट खालामो जुदि ADR नि आन्डाराव बे पस्टआ फैयोब्ला आरो बे पस्टखौ बेसेबां फोसावखो बेनो जाबाय नोंथांमोना बिग आपडेटआ बेनो जाबाय 3000 3000 पस्टआव नोंथांमोनखौहाय रानगोन APDCL आव ग्रेड 3 ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोना बेवहाय मोनगोन 3000 पस्टखौ मैया फोसावनाय जाबाय APDCL नि आन्डाराव एबा पावार डिपार्टमेन्टनि आन्डारावहाय 3000 पस्टआ दङ आरो थांनाय बारनि APDCL एप्लाइ जानायावहाय हमना ला बेखौ एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय APSC APSC आ एग्जाम कन्डाक्ट खालामगोन नाथाय नेक्स्टआव जुदि ADR फैयोब्ला नोंथांमोननि एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन सेबा नोंथांमोना बेबादि नोंथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आन्डाराव फैयोब्ला नोंथांमोनाहाय कम्बाइन एग्जाम जागोन आरो बे कम्बाइन एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन सेबाया बेनिफ्राय नोंथांमोनाहाय ग्रेड वाइसआवहाय एग्जामा नोंथांमोना होनांगोन बेनो जाबाय ग्रेड 4 आरो ग्रेड 3 नाथाय अफलाइन एग्जाम जाखागोन बेनोमोन APDCL नि माखासे डिसकासन भिडिअ नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय होनना सानना लाबाय आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालाम बे 3000 पस्टआ फैनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबनो अफिसियेल नटिफिकेसन मोननाय बायदि